Hello everyone, so जों दा नै एप्रिल महासभानि थाखाय खामानि मावगासिनो दं। नै मावगासिनो दं। एप्रिल 1 नि थाखाय प्रग्राम जा बेनि थाखाय जों डेक'रेसन खालामगासिनो दं। ओरै पेन्डेल लुगासिनो दं नै। ओरै माखासे खामानि सोलिगासिनो दं। So बारा दिन गैला। ओरै दं माखासे मावथि गाजेला बिथांमोन। नैबे बादुला नाम्बार 1 होननानै नै सासे जोंना मावथि आदा सोर नङा र' ओरै सोलिगासिनो दं खामानिया माखासे नै नोंथांमोना नायनो हागोन माखासे डेक'रेसन सोलिगासिनो दं नोंथांमोना नायनो हागोन स' ओरैनो थुलमुल देखायनोसै नोंथांमोननो मिस्टर गाजेला पेन्डेल मालिक बियो पेन्डेल मालिक मिटिं दं साफाय अभियान नै दे एसे बुंदो मानि थाखाय बेयाव प्लेनिं सोलिगासिनो दं प्लेनिंआ जाबाय बेयाव एप्रिलनि 1 तारिखनिफ्राय सानथामनि थाखाय महासभा सोलिगोन आरोखि दा बेनि लाहार फाहार खालामगासिनो दं लगभग बारा दिन गैला आरोना बारा दिन गैला एप्रिलनि 1 तारिखनिफ्राय थिगानो स' बिदिनो खामानिया सोलिगासिनो दं ओरैनो टेन्ट हाउस पेन्डेल मास्टार नै एसे पेन्डेल मास्टार नैबेबो बोथारलागासिनो दं पेन्डेलखौ स' बिदिनो खामानिया माने जोबजोबाखै गोबां डेक'रेसननि खामानि दंबावो स' नाजानोसै बिदिनो ज' बेसेबां समाय होनो हायो स' नै ओरैबो माखासे खामानि सोलिगासिनो दं
मावग्राफोरा मावगासिनो दं डेक'रेसन फोसाबग्राफोरा नै मावग्राफोरा मावगासिनो दं लगभग नै खामानि सोलिगासिनो दं नोंथांमोना नायनो हागोन नै आदै मोनाबो नै बेरानि खामानि मावगासिनो बिसोर डिजिटेल ना थेवबो मावनांसिगौ नै ओरैबो गोदान हाबाफारि लादों एबार स' नै नोंथांमोन नायनो हागोन स' बिदिनो खामानिया सोलिगासिनो दं लगभग 80% कमप्लिट स' 20% जोंहा खामानि मावनो दंबावो स' जोङो बे दिनैथ' 22 तारिख बे 8 दिननि गेजेराव जों बेखौ कमप्लिट खालामसिगोन जा 20% खामानि दंबावो स' बेनो माखासे भिउ माखासे जायगाफोरखौ नोंथांमोननो दिन्थिबाय स' नेक्स्ट टाइम जेब्ला कमप्लिट जायो अब्ला दिन्थिबावनोसै स' बेनो बेखिनियानो हाखर जागासिनो दं लगभग खामानि सोलिगासिनो दं नायनो हागोन ओरैबो नायनो हागोन नोंथांमोना स' थुलमुल देखायलांसै दिनै जेब्ला कमप्लिट जागोन नोंथांमोननो फुरा देखायनोसै स' नै स' बिथिं दं नै सासे बिथाङा मानि थाखाय खामानि मावगासिनो दं आङो ओइ प्रग्रामनि थाखाय नै मोनसे मण्डप साजायनो थाखाय खामानि मावनाय जादों खामिसे बे दङ जोंहा एप्रिलनि थाखाय एप्रिल 1 निफ्राय इसोरिया महासभा सानथामनि हाबाफारि दङ बेयाव थारमाने साजायनो थाखाय नै आखायाव लादो थिगानो मण्डपआव साजायनो थाखाय दे गोजोननाय थाबाय आच्छा स' बिदिनो डेक'रेसन साजायनायफोरखौ मावगासिनो दं बबेयाव मा खालामनांगौ स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो स' नोंथांमोना बोरै मोनखो फोरमायहरलायदो लोगोसे चेनेलाव गोदानबा नोंथांनिनो आंगोनि बर'नि फिसा होननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो आरोना स' बेखिनियानो स' थेंक इउ भिडिअ नायनायनि थाखाय स' बेनो दिनैनि भिडिअ बेखिनियानो स' नोंथांमोना बोरै मोनखो फोरमायहरलायदो जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो स' बेखिनियानो थेंक इउ